हेलो एवरीवन नोंथांमोनखौ जोंनि बे द बड' कपल यूट्यूब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामबाय थादों आरो गोबाङानो कमेन्टबो खालामाखै, खायसे जायफोर खालामदों। बेनिफ्राय जोङो दा माने ब्लगखौ लाबोथ'नो हायाखै, हाम्फेया लोमजागासिनो दङ, नायनो हागोन। गोबां दुरबल जाबाय नै हाम्फेया लोमजायै ओंखामबो जानो हायाखै, बिनि थाखायनो जोङो ब्लगखौ लाबोबाय थानो हायाखै लोगोफोर। आंथ' फैगासिनो दङ खिन्थु हाम्फेखौ आं देखायबाय थानो हायाखै लोगोफोर। हाम्फेया नै रुटिसो जानानै दङ, नोंथांमोननो देखायनि। नै हाम्फेया दायो 4 थास लाना फैदों आङो टाउननिफ्राय, ओमफ्राय सिंग्रा लाबोदोंमोन, सिंग्राखौ जाथ'वाखै बियो। ओमफ्राय नै दायो आङो बेलेग भिडिअबो बानायनो गोनां जादों, बेखायनो नैबे रिं लाइटखौ लाबोनानै बानायबाय आङो। लोगोफोर नोंथांमोना विन्ज' नाम खोनाफेरबायना? जोंनि केप्टेन कलाबो विन्ज' गेलेगासिनो दङ। बे एप्सआव 100निबो बारा गेम दं। थौदो बिदिब्ला आं नोंथांमोननो गेलेनानै देखायनि। विन्ज' टीम मोननियाव फैदो, गाव गावनि फेभरेट गेमखौ बासिनानै लाग्रोदो। दायो आङो लुड' एक्सप्रेस गेमखौ गेलेनानै देखायनि। दानिया आंजों 3 लोगो एड जागोन। गेमा स्टार्ट जाबाय लोगोफोर, दायो आं गेमखौ देरहाबाय आरो लोगोफोर आंनि गेमाव देरहानानै मोननाय राङा वालेटआव ट्रेन्सफार जाखाबाय। दायो आङो वालेटनिफ्राय उइथड्र खालामनानै लानोसै। नुबायना लोगोफोर इसेबां इजि। नोंथाङाबो 100 गेमनिफ्राय गावनि गोसो बायदियै बासिनानै गेलेदो, जेरै केरम, क्रिकेट, पुल गोसो बायदि बासिनानै गेलेदो आरो देरहादो। बिदिब्ला लोगोफोर लिंकआ डिसक्रिप्सनाव होखानाय दं, थाबैनो डाउनलड खालामदो आरो गेलेदो। ओमफ्राय जोंनाव आबै दंफैयो आरोना, जोंहा आफानि बिमा नै आबै दङ, बिराद बुरिबाय। खै बोसोरसो जागोन आबैया? 90 बोसोरसो जाबाय खोमा ने आबै? 90 बारबायसो खोमा। गोदो बिसोरो आबैमोना हादान सिफाय जेननायावनो फैनायनो। क'क्राझाराव होन्दोंमोन नामा आबै नोंसिना न'आ आगोलाव? दतमा सान्दारपारायावसो। ए ओमफ्राय आफानि जोनोम जायगाया अबेहायमोन? क'क्राझारावसो जादों। ए ओमफ्राय नोंस्रा नोंनि बिब' बिनानाव गासै खैजन नोंसोरो? साबा। क'क्राझाराव साबेसे दं दायो? इथिं नायनानै होनब्रा मबाइलाव। नै आबैया उपेन्द्र नाथखौ लोगो मोनदों मोनाखै? उपेन्द्र ब्रह्मखौ आगोलाव नोङो? आं नुवाखैहाय। नुवासै ना? गायजोबा बिसोरो। माबानियालाय क'क्राझारनिया दतमानिया? दतमानिखौ आं नुवाखैहाय, थैनानै थांबाय बाहाय रावखौ खोनादों। क'क्राझारावमोन आरोना गोदो। ओरैनो बेसेबांसो गोबाव जाखोथाय बिसोर फैनाया आगोलनिफ्राय? जोंथ' नुवाखैबो। जोंथ' हा? गोदानाव फैदोंहाय। फार्स्टआव अबेहाय थाफैनाय क'क्राझारनिफ्राय फैनानै? किसानफुरावसो थाग्रोदों। डाक्टाराबो किसानफुरनि जोनोम, गब्ल'नाय लाबोदों हा गोदानाव। ओमफ्राय ना बै माबानियाबो दैखाजोनायाबो बाहाय देरखाबायमोन एसे। बिब' जाबाय आरो। आबैल'सै आरोना, आबौ गैला। जोंहा आफानि बिमा असे लोगोफोर। ओमफ्राय नै हाम्फेखौ लोमजानायखाय नायनो फैदों आबैया। हाम्फेया ओंखामखौनो जानो हायाखै, बिनिखायनो आं भिडिअ लाबोबाय थानो हायाखै लोगोफोर। नै रुटिसो लानानै फैनांदों टाउननिफ्राय। ओंख्रियाबो बारा साइस गैथारा, गोथाव नङाथ' आरो। रुटि नङा इयो फुरिसो, जानोबो हाया। दसेनो जानो गोसो जायो, दसेनो जानो हाया, बिदि जादों आरोना लोमजानाया। लोगोफोर बिनि थाखायनो भिडिअखौ लाबोबाय थानो हायाखै आरोना, हाम्फेया लोमजागासिनो दङ। बिनि थाखायनो आङो हाम्फेजों ब्लग लाबोबाय थानो हायाखै। सम सम देखायगोन आरोना, बिदिनो लोमजागाबा जोङो कन्टिनिउ बानायबाय थानोसै भिडिअखौ। बेनिफ्राय आंथ' कन्टिनिउ बानायगासिनो दंखायो। हाम्फेयासो लोमजानायखाय माने रायलायनायखौबो खोनासंनो सुखुवाखै नालाय बियो। खर'फोर सायोबा खाथियाव रायलायनानै होनो हाया, सानाय जायो खर'फ्रा बांसिन मोनो आरोना खर' सानाया, ओंखायनो लाबोनो हायाखै। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नेनानै थाबाय थादो आरो लोगोसे जायफोरा दिनैसिमबो जोंनि चेनेलखौ नायबाय थायो, साबस्क्राइब खालामनानै लायाखै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बयनिबो सिगां भिडिअखौ नुग्रोनो थाखाय खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय, जाहाथे जों गोदान भिडिअ हगारब्लानो बयनिबो सिगां नोंथाङा नुग्रोयो। नंगौना नङा हाम्फे? बुंहरदो एसे। ओमफ्राय लोगोफोर जोङो दैज्लांनि थाखाय मोनसे एलबाम लाबोनो थांगासिनो दं आरोना, मिउजिक बानायनो थांगासिनो। गाबोन आङो थांगोन उदालगुरियाव, बेनिफ्राय मिउजिकखौ बानायनोसै। ओमफ्राय हाम्फेया बे समाव लोमजागाहैगोन खोमा। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना जोंनि मिउजिक एलबामखौ सापर्ट खालामगोन होननानै। दैज्लांनि आरोना, गायनाय फुनाय बिदिनो लाबोगोन, गायनाय फुनाय बोथोर, बर'नि हारिमुफोरखौ देखायनो नाजागोन आरो। थ' आइ हप नोंथांमोना मोजां मोनगोन। थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन ने।